खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 पुस 1436 मायथाइ एबा 10 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि खरसाया खम जागोन आरो नोंथाङा थाबथानाय रां मोनगोन, जाय रांखान्थियारि थासारिखौ साबसिन खालामगोन। नखरनि आबहावाया मोजां जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव मोनसे गोजोनथाव सम फैगोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनि थाखाय माबा मोनसे दिन्थिनो हागोन। गावनि जिउ लोगोरिजों जेंनाया बांनो हागौ, नाथाय नोंथाङा खामानियाव मदद मोनगोन। खामानि मावथायाव नोंथांनि नाजानाया फिथाय होगोन आरो नोंथाङा मोजां खामानिनि मोनसे गिदिर फिथाय मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि दिनैनि साना मोजां जानो हागौ। रां थिसननायनिफ्राय गोजानाव था, मानोना नोंनि खरसाया बाङोब्ला थासारिजों गोरोबहोनाया एसे गोब्राब जागोन। नखरारि हेफाजाबआ सोलिबाय थागोन, जायनि जाहोनाव खामानियाबो गोरलैयैनो मावनाय जागोन। खाफालनि हाथरखि जौगानायजों नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन। गुसु बोथोराव गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथाङा नखरनि सोरबा सासेनि जुनिया जोथोन लानायाव जुनिया गोसो होगोन। मोजां मोनलायनाय जिउनि थाखाय साना मोजां जागोन। नखरारि जिउआ खुसिजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा खामानियाव आबुं गोसो होगोन, जाय मोजां फिथायबो होगोन। आय बांनायनि खाबु दं आरो सासे गिदिर सुबुंनि हेफाजाबजों नोंथांनि खामानियाबो आबुं जागोन। समाजारि हाबा मावनाया सनमाननि महरावबो मोनसे बान्था मोननो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों रंजानायाव उदाङै रां बाहायगोन। मोजां मोनलायनाय जिउआव एसे नारसिननाय थानो हागौ। नखरारि जिउआ गोजोनथाव थागोन। गुसुआव गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना कर्क राशि थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। खाफालआ हेफाजाब मोनगोन। सासे सोरखारि मावख'गिरिनि हेफाजाबाव नोंथाङा गोनांथार खामानियाव जाफुंसार जागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि मावथांखिफोरनिफ्राय मोजां फिथाय मोनगोन। नोंथांनि फालांगिया जौगानो हागौ आरो गोदान बिथोनफोरबो मोननो हागौ। नखरनि आबहावाया मोजां जागोन। नोंथाङा गोजाम गारिखौ फाननानै रां आर्जिनायनि बाथ्रा साननो हायो। नाङै नखरारि खरसाया बांगोन। न'नि गोनां खामानिनि थाखाय गोसोआरि नारसिननाया बाङाइ जागोन। नखरारि जिउआव जेंनानि मोनसे फारि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनैनि साना एसे फिथाय गोनां जानो थांगासिनो दं। नोंथांनि माखासे खामानिया थाबथानो हागौ, बेनिखायनो माखासे खामानिबो मावनाय जागोन। फालांगिजों सोमोन्दो थानाय नोंथांनि सानथांखिफोरा मोजां फिथाय होगोन। गुबुन हादोराव थाग्राफोरा मोजां मुलाम्फा मोनगोन। नखरारि जिउआव नारसिननाय थासारिफोर सोमजिनो हागौ। सोमोन्दोफोरखौ गोसोआव लाखि। सोलोजों खामानि मावनो हागौ। जिउ लोगोरिनि सावस्रिया गाज्रि जानो हागौ आरो मोजां मोनलायनाय जिउनि जेंनाफोराबो बांनो हागौ। साननानै थिरांथा ला। नखरारि आबहावाया गोजोन जागोन आरो बिसोरनि मददजों नोंथाङा बेरेखाफोरखौ गादबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि थाखाय मोनसे गोनांथार सान जागोन। गुसु बोथोरनि थाखाय नोंथांनि गोसोआ जेबो खामानियाव नांथाबनाय नङा। आयआ खम जागोन आरो माखासे गोनां खरसाफोराबो बांनो हागौ।
फालांगियारिफोरा दिनै जोबोद जाफुंसार जानो हागौ आरो मोनसे गिदिर अर्डारबो मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव जेंना बांनायनि जाथावना दं। लोगोरिजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गिदिर नांज्लायनाय जानो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरनि जुलि जानाय जिउआ अननायजों बुंफबनाय जागोन। बिसोरो गावजों गाव साबसिनै बुजिनो नाजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। बे आयदायाव माखासे गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा गोसोआरि नारसिनथायनिफ्राय रैखा मोनगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फानि खाबु दं। मोनसे मोजां मुलाम्फा गोनां गोरोबथाया मोजां मुलाम्फाबो होगोन। नखराव दुखुनि थासारि सोमजिनो हागौ। बेनिखायनो मोनसे गोजोन थासारिखौ लाखिनो नाजा। मोजां मोनलायनाय जिउआव खुसिजों बुंफबनाय जागोन। नखरारि जाहोनफोरनि थाखाय नखरारि जिउआव एसे जेंना जानो हागौ। जिंगाया बांनो हागौ, जाय बिपिखौबो बांहोनो हागौ। बेनिखायनो गावखौ हारसिं दादोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना वृश्चिक राशि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा खामानि मावथायाव नोंथांनि खामानियाव आबुं गोसो होगोन आरो जायखिजाया गोदान खामानिखौबो मावनो हागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि सायाव खामानिनि नारसिनथाय थागोन। नोंथाङा ओरैबायदि माबा मोनसे बायनो हायो जाय नोंथांनि आरामखौ बांहोगोन। नखरारि जिउआव रमान्स आरो मोजां मोननाया बांगोन। मोजां मोनलायनाय जिउ गोनां सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन, जायनि जाहोनाव बिसोरो फनाव जोबोद मुखुब जानो थांगासिनो दं। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना साबजाथाव, नाथाय दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन जागोन। लोगोफोरजों जायखिजाया रोखोमनि नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो सावरायनायखौ सावरायनायजों फोजोब। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरा दिनै मोनसे मोजां सान मोनगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउखौ समायना खालामनो नाजागोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनि थाखाय मोनसे मोजां ड्रेस लाबोनो हागोन, जाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नखरारि जिउआव गोरोन्थि बुजिलायनायफोरखौ बोखारनाय जागोन आरो खाथिया बांगोन। नखरनि आबहावाया मोजां जागोन। नोंथांनि गोब्राब मेलेमनि थाखाय नोंथाङा मोनसे गोरोबथा हमनो हायो, जाय फालांगियाव जोंखांनाय लाबोयो, जेराव बिदा-फंबायफोराबो मदद मोनगोन। जुदि नोंथाङा आदारनि फारसे गोसो होयो, अब्ला नोंथाङा सावस्रियाव जौगानाय नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट'नि गाब। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिफोरनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। लोगोफोरजों गोरोबलायैनि थासारि जानो हागौ, बेनिखाय रागा आरो गावखौ दबथाय। बे बाथ्राखौ सिगांथिं लांनाया खहा खालामगोन। माबा मोनसे बाथ्रानि सायाव गोसोआव मोनसे दुखुनांथाव थासारि थागोन। बेखौ सुस्रांनो थाखाय नोंथाङा बेखौ साखाथिनि सोरबा सासेजों सावरायनो हागोन। नोंथांनि समाजारि हाबा मावनाया नखरनि सनमानखौ बांहोगोन। मोजां मोनलायनाय जिउआव खुसिनि बोथोर फैगोन। हाबा जानाय सुबुंफोरा दिनै बबेहायबा जानो थाखाय बायजोआव थांनो हागोन। खरसाखौबो सामलायनांगोन, नङाब्ला रांखान्थियारि थासारिया गाज्रि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरनि साना दिनै मोजां जागोन, नाथाय गुसु बोथोरनि थाखाय बिसोर सावस्रिखौ लानानै जिंगा सिगोन। उदै सानाय, एसिडिटी आरो खुसेरनायाबो नोंथांखौ दुखु होनो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन लानो हागौ आरो थोजासे उन्दुनो नाजानो हागौ। नखरनि आबहावाया मोजां जागोन। फालांगियाव बांसिन नाजानाया जाफुंसारनाय लाबोगोन। नखरारि जिउआ अननायजों बुंफबनाय जागोन आरो नोंथांनि जिउ लोगोरियाबो नोंथांखौ खुसि लाखिनो हाजासे नाजागोन। मोजां मोनलायनाय जिउ गोनां सुबुंफोरा खुसिजों गावनि जिउ लोगोरिजों बबेहायबा थांनो सानथांखि लागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों चन्दननि गाब। मीन राशि। मीन राशिनि साना दिनै जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा जिंगानिफ्राय उदां जागोन। नोंथांनाव जोबोद गिदिर गाव फोथायनाय थागोन, जाय नोंथांखौ माबा मोनसे गोदान खालामनो थुलुंगा होगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि गोहोमा बांगोन। दिनै नोंथाङा इयुननि थाखाय मोनसे गोदान बिथांखियाव रां थिसननो हागोन। मोजां मोनलायनाय जिउआव थाग्राफोरा पार्टनारजों नांज्लायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना बेबादि खालामोब्ला सोमोन्दोआव गोरोबलायै जानो हागौ। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना मोजां जागोन, नाथाय लोगोफोरजों माबा मोनसे बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, बेनिखायनो सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।